खुलुमबाय सानाफोर आंनि जबानब्लग टिसनाव थामखौ फिनखौसो बर'आवबा सय मासेयाव जों फवाननाय महर लानो सोरनाबा दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोबो साइला मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो सिगां ब्लगआवनो खिथाखाबायना क'क्राझाराव फैबाय होननानैहाय बिजनियाव हरनै हरथाम थानानै बेनिफ्राय मा होनो फुंसे थोलो सानसे थोलो ओरैनो थाबाय आरोना आङो माने ब्लग बानायाखै आलदा आलदा खामानि ओरैनो थाबाय बेनिफ्राय नै बेलासि 5टा बाजियावसो ओंखाम मोजां आं ब्लगखौ माने खावब्ला आरोना माने फरसना मा होनना बुंनो फिसाजोआबो आंना देहाया बारा सुख गैया गगा मोनदों गुंग्राय लिमला लिमला गगासिनो माने दहाय फुङाव अखा हादोंमोन नालाय अखा हादैयावबो एसे गेलेदों नै बेयाव गनायावहाय बिदानो ओरै आं रेडि खालामगौ माने दसे अखा हादैयाव 5-6 मिनिटसो मारै खालामदोंमोन नों मानो खालामनांगौ नों अखायाव खालामदोंमोन खालामनाङा ना आदायाबो खालामदों नङा माथो आदाया स्कुलावसो थांदोंमोन स्कुल थांनो ओंखारदों आइसोर दे सिखादो थ' बिमा फिसा रेडि जानानै जोङो बिदाखौ नेगासिनो दङ हाबाफारि गोबां दङ ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै सानथाम जों मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना हा बियो अयभास जाबाय केमेरा अन खालामबा खिनो ओंखारनोबाबो ओंखाराखैबाबो खिमारगोन खिगोन एबारना आसलियावनो खिनो खोमा एखमबा एखमबा केमेरा अन खालामबाथाय खिनो होननानै बुङो आरोना बिमाखौ माने गावजों बेस्थ' खालामनो नागिरो दलथा गारियाबो सानबेसे जागोन स्टार्ट होयिया बाबा सानब्रै सानबासो जाबायदां थांनायनि सिगांबो आं खुलिखायाखैमोन खेवदो दे आं बहनसै खेवदो ओम नमः शिवाय पटापट स्टार्ट जा मबाइला माने ओरैबायदि चाटनि जाजोब्बाय आरोना आंना उननि कभार आरो भलियाम ल' खालामग्रा ओमफ्राय मा चाटनि जाजोबखो आं मिथिला ओमफ्राय आं दिनैसो ध्यान होनानैहाय मा होनो लाबोदोंमोन आरोना दखानावहाय ओमफ्राय बानायग्रा गथ'आ थांबाय जाहैदों गाबोन लाबोनोसै मबाइल गंनैबाथ' नोंथांमोन देखायनो हागौमोन आं मा रोखोमनि जाखो आंनि मबाइला आरोना मबाइलानो चाटनि जाजोबनानै दङ आसामनि मेप बायदि गावब्रा जाजोबनानै दङ गासिबो आरोना सब सोलायजोबसै आं ओमफ्राय नैबे मबाइल कभार गारनायखौ नुनानै मिनिनानै होनोसै आरोना आंना बेनिफ्रायबो गाज्रिसिन जाना दं आरोना कभारानो एकदम थुग्रा बायदियाव जिफ्लंलायनाय बेखौबो सोलायगोन एकदम थार्ड क्लास जानानै दंखायोलै आं दासान्दि खुनुरुखुम फट'के गाज्रि जाबा 6.5 जाबायब्रा रोंगौ टाइमानो रोंगौ मा होननो नांगौआनो जोबनो थाङा नै टाइमार दाख्लैनो बाबाजोंसो बायनाया गाज्रि जाबाय आं खमनि लाबोगोन मा सना जिराय बेहा लाबायानो मोनसे मा होनबावनो 6.5 मोजां नायखा दामाबो ओरैबादि बुदों बे कम्पानिया गाज्रि जायालायनो आरो गेरेन्टि गैया बेफोर बुस्थुआ खनसे गाज्रि जाबाथाय गैला नायदो दामा आयौ गैलाहाय जाबाय गानाङा ना लाबाय फिसा ओइ एखे बेखौ लाथारो बियो 20 थाखानि $180 दादा खम নহয় बजाय है मानसिफ्रा मा साननांगौ हरे कृष्ण ओमफ्राय फैयै आङो बिनानावनि माबायाव जिम सेन्टारावसो एकदम अजन फुजा फैबाय आरोना अजनखौथ' आङो भिडिअ खालामनानै लाबाय फट' खेबनानै लाबाय ओमफ्राय आं दा फोरमायथ'ला भगबान उनाव रिजाल्टआ मोजां फैबासो आङो देनां माबा खस्थ' खालामनानै रिजाल्ट मोजां फैबासो आंनि सुनानै लानाय अजनखौ देखायनोसै आङो नोंनाबो बाबा बोरो मानसिया अबाय थाहैदों मेरेसे कम नहीं है भाई साहब नोंनाबो माइनास जानांगौ न'नि बुस्थु न'आव गाज्रि बुस्थु जाफैयाबानो थिग जाखागोन आरोना जों बुहुत गाज्रि बुस्थु जाफैयोना हेलौ नोंहाथ' गाखोआनो गुंग्राय मेमब्रां थांसै 12-10 केजि अजन गारनांगौ दं आङो
आवगोलनि सेपनि खाथियाव फैफिननोबा 10-12 केजि अजनखौ फुरा माइनास खालामनांगौ जालायगोन जबा मुसाहारि जालायगोन फैनानै ओमफ्राय सिदा फुलकबिबो लाखादोंमोन ना बेखौ एसे हाख्लानानै रुबाय आङो आंनि आन्था आरोना ओमफ्राय जानोसै आरो जायखिजाया बेखौनो दिनैहाय ओमफ्राय जोलैफोरनो र' गाइखेर बानायनोसै आंथ' मा होनना बुंबावनो आरोना आंखौ दाख्लै 6 दिन जानायनि उनाव न'आव थांबाय सानथामा लागावनानै फैलायबाय दाहालागै आयै आं मोजाङै डाइटिं खालामनानै थाबाय थायोबा आंना अजना एसेबाबो खमायसिगौमोन आरोना खिन्थु गैया धैर्य गैया खुनु कन्ट्रल गैयाना कन्ट्रल माने उसुबिदा मोनलायलांबाय थांनानै बयबो साहा लोंनाय मा लोंनाय लोंफाबाय मा होनना बुंबावनो आरोना आखलानो बारा मोजां नङा बेबायदिजोंलाय बबावनो अजन खमायबायनो ना थावबाबो आरो नाजाफिनसै दाबो बारा गोबाव नाजानो हानाय नङा आंनि थाखाय 10 दिनाव आं एसे बिदिनो हाल्का फुल्का जानानै नाजानोसै ओमफ्राय जुदि आधा केजि 1 केजि खमायदोंबाबो गोसोआ मोजां मोनगोन आरोना आङो सिदा अखानायै 10ता बाजियावसो नोंथां मोजां हाजिर जाफिनबाय आङो दिनै एसे बाब्राबदों सनाफोर आरोना ओमफ्राय अखा बिराद हागासिनो दंमोन फुंनिफ्रायनो दासो एसे जोरांदों खामानियाथ' बुहुद आद्रा आंहाथ' ओंखारलांनांगौ ओमफ्राय बिनि सिगाङावनो माखासे खामानिखौ फोजोबनानै लागोनसै ओमफ्राय मथा मथि ओंख्रियाथ' बेनोसै दालि मोनबाय ओमफ्राय नैबे दहाय फुङाव फिसालानो गाजर आलु ओंखाम एवना हरदों नालाय आङो ओमफ्राय जा मोदोमफ्रु गाजर आलु भाजा खुदै मन'गासिनो दं आरोना आङो फिसालायाबो जायो ओमफ्राय सानसुआव जाहोनो एसे बुरजा एवखादों गाजर दरनै आलु दरनै आं बेफोरबायदिजों ओरैबादि ओंखाम जानो हायोना बेफोरबादि भाजाफोरजों जायैनो आंनि मोदोमफ्रा बुलांनाय आरोना बिराद मोजां मोनो आं अमागौ ओमफ्राय ओरै माबा हादों जोगोनार मैयासो एसे लाना फैनाया बेखौ एवनोसै आरोना बेनो आदारा थाव सेरबाय आं जोगोनारखौ बेनिफ्राय मोनसे खोथा शेयार खालामनो आङो दा फालथुखा आरोना बेलासिफ्रावथ' जेनेबा बायदिसिना जानो लुबैथारोना ओमफ्राय दाथ' बेखौ एसे स्किप खालामथ'दों नालाय आयै बाहेरायाव ओंखारबाबो न'आव थाबाबो माबा लेंहरबाय थायो माने जाग्रा लोंग्रानि गन्द'आ बांसिन गन्द'आव हाबफैनाय मोनो आं ओरैबादि फालथुखा माने जिउ जानो गन्दगलसो आरोना आंना ओरैनो आं मेरि बिस्कुटफोरखौ जाया फिसाजो जायो ओमफ्राय लानानै दोनफैयो आङो बेबो आंखौ लेंहरगासिनो दङ फै आंखौ जाफै आंखौ दांफै थैखागोनसो गन्दगलनो बेनिफ्रायहाय एसे ओंखाम उखैनाय मोनोना बेलासिफोरावहाय ओमफ्राय बाहेरायाव थांबाथाय माबा मोनसे जाना फैसै आरामसे बा साहाजों जानो लांसै पक'रा आरामसे बेबायदि माइनाव थायो आरोना ओमफ्राय नाथाय कन्ट्रल खालामाबाथाय गैला आरो बेफोर बुस्थुआ मा जागोन आंजों सोर बिदि जायो आरो माबा ओरैनोथ' एखमबा अमा बेदरखौ नायसनाबो जानो हागौ दा मा बांसिनसो नायसनलांफ्राङोब्रा बेजों थांबा फैबा अमा बेदरा बेसेबां बुरजा दंबावो अमा बेदरा बेसेबां जामखो बेसे बासायखो दाउ बयलारा मादि अबस्था जानानै दङ बेखौसो फारि नायलाङो इगनर खालामनानै थांबानो जायो खिन्थु इगनर खालामा आरोना नायसो थाङो माने बोरैबासो जाग्रा मानसि नालाय मा होनना बुंनो फटखरिया गारबालाय आरो अबावथ' एथ' माने मेगनखौलाय बोरैथ' कन्ट्रल खालामनो नङा होमबा सोरबा जाम्बिसो सानगोन खिन्थु आंना बेबायदि हालोद जागासिनो दं आरोना दा ओमफ्राय मोनसे खोथाखौ खिन्थानानै लाबावगोनसै आरोना आङो बै समाव 2019आवहाय जेला एसे डाइटिं खालामदोंमोन अब्ला आरो फुजा लोगो मोन्दों आङो मा होनो अक्ट'बर नभेम्बर बिदिनो कालि फुजा बे समाव आरोना राजाखौ दोननानै थाबायनानै थाङोमोन नालाय बेयाव नङामोन हेलाबा हादान फारायावसोमोन बेनिफ्रायहाय थाबायनायखौनो इम्परटेन्ट साननानै लाबाय आरोना राजाखौ दोनफैनाय समाव रिक्साजों लाबाय थांनाय समाव आं थाबायबाय बिदिमोन आरो स्कुटिखौ बारा इस्तेमाल खालामाखैमोन ओमफ्राय दाना मा जाखो जा जुलाफि एवनाय ना जेरैबो एकदम गोदै गोबाब एवनाय बिसोरबो लेंहरबाय थायोना दखानदारफ्राबो बायद' लयना जाय गरम जुलाफि लय जा गरम नेमखि ओरै हासुयै थां माने नुनायावनो आंखौ एकदम जाग्राग्रा नुखायोमोन खोमा आरोना ओंखायनो सेरजोंनो थांनो हाया लामाजोंबो थाबायलांनो हाया लय जा आहक बायद' आहक होननानै ओमफ्राय एखमबा हारसिंनो मोथो ओरैबादि जोंलाङोमोन आङो दखानदारखौनो हारा हादि सिफायलांनोसै नामा आंखौ बिदि लब खालामबाय थानाङा होनलायनानै आरोना थ' बेबायदि अबस्था जायो आरोना सोरनाफोर बेनिफ्राय आङो एसे खामानि दामानि जोब्बाथाय मबाइलखौ फाहामनो लांफिनबावनोसै आङो बेखौनो एसे फोसाबलि लायाबालाय मैया बेसे लागोन बेसे मागोन एसे सोंनानै फैखादों आङो ओमफ्राय आरो बिथांजोंबो रायज्लायहरबाय थांदो फाहामनानै लायखादो होनबाय आरोना
मालाय बायदि गोदान लानो हायाहाय बाबु आइफन आइफन बेखौनो फोसाबलि एकदम लाबाय थागोन आरोना अ बेखौ मा दाख्लैयो कमेन्ट मोन्दों आङो आरो लाबाव आर्मि हौवाखौ नोंसोरो फौजि हौवाखौ नोंसोरो खालि फैसानि थाखायल' लायो होननानैहाय आं बै दाख्लैनि भिडिअ होनायफोराव हे भगबान मा होनना बुंबावनो आरोना बेफोरबायदि मानसिखौहाय नायदो ओमफ्राय फैसानि थाखाय लादोंबा मबाइल बोरायखौनो मायदि फोसाबबाय थायो जोङो आरो आंनाव दा दम गैया आइफन बायनोबो सोनाफोर फिसाया दाबसेयाव गन्दगलाव दंहैयो आरो आंहा आइफननि दावराव थैद आंजोंबो जायाहाय नङा लाया गैया बेखौनो फाहामलांसै ओमफ्राय 1 घन्टा 1.5 घन्टासो लागोन होनदों दा मा जायो जायखिजाया लांसै आङो एसे खाथियावनोखा बारा गोजानाव गैला ओमफ्राय दा ब्लगखौ दोनथ'नोसै आङो जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लुसुनानै ओंखाम जानोसै ओमफ्राय नायनोसै थांसै ना मानोसै थाङाबा बेलासिबालागै थांसै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय